मोनफ्रोमबो फेक्सननि एनडिएफबिआ एक्स एनडिएफबिआ दिनै गावसोरनि 34 मुंख्लंफोरखौ दिनै बाव फालिदों नोंथाङा बाहागो लाफैनानै मा बुंनो सानो बे हाबाफारिनि सोमोन्दै मोजां मोनदों बर' हारिनि मोनथाय आरो सिनायथिनि थाखाय जायफ्रा गावसोरनि जिउखौ दुइसिन खालामनानै हारिखौ देरसिन खालामनानै थै जिउ बोलि होलांबाय मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ दिनै बेयाव फैनानैहाय खुलुमनो मोननानै मान बावनो मोननानै गोजोननाय मोनदों जों बोसोरफ्रोमबो बे सानखौ फालिखायो देग्लाय बेयाव फैनो मोनना मोजां मोनदों एनडिएफबिआनोसै जाय हान्जायाव थाब्लाबो बे गुबुन मुंजों सिनाय जाया एनडिएफबि मुङैनो सिनाय जायो आरो एनडिएफबिआ गोदोनिफ्रायनो बर'नि थामोनथानि थाखाय मोनसे फर्समोन दाबो बे फर्स आरो इयुनावबो बे मोनसे फर्स जानानै थागोन होननानै आं फोथायो खोनानो मोनदों फिन रोदोमखां आफादनि गेजेरजों एनडिएफबिफोरखौ खौसे बानायफिननायनि खोथा बुंदों नोंथांनि नि बागै जेबो मिथिया गेदेमा रन्जन दैमारि लवार कर्ट सिबिआइ कर्टआ जेब्ला बिथांमोनखौ कनभिक्ट खालामदोंमोन बिनि उनाव जों आरो हाइ कर्टआव एपिल खालामफिनदोंमोन बिनि हियारिंआ जोबनानै थांनाय 23 अगस्टआवहाय हियारिंआ कमप्लिट जाबाय दा एनि मोमेन्ट जाजमेन्ट फैनो हागौ थ' बे जाजमेन्टआ मा जायो जों आसा खालामदों जिहेतु गोजोन गोरोबथा जाबाय एनडिएफबिजों गभर्नमेन्टआ बिथांमोननि जुजिनायखौ रिकगनाइज खालामनानै एक्न'लेज खालामनानैहाय बिथांमोनजों सावरायनानै मोनसे गोजोन गोरोबथा खालामबाय हाथियार गथायबाय बेनि उनावहाय एनडिएफबि डिसबेन्ड जाबाय बेनि उनावहाय बिथांमोनखौ आरोबाव हाइ कर्टआ जिउ जोबजासिम जेलाव थानांनाय साजा होगोन होननानै जों सानाखै खिन्थु बुंनो हाया सोर मा साननानै दोङो आथिखालाव कर्टनि बारगाबो खामानि मावग्रा मानसि दङ बेवहाय जों आसा खालामदों जा जाजमेन्ट फैयो बे जाजमेन्टआ बर'नि फरे जानानै फैगोन डेफिनेटलि एनडिएफबिआ बेनिखायनो बेवहाय ज' जादों दिनै आरो दिनैल' नङा बा बेयावल' नङा दिनै उदालगुरिफोरथिंबो जेरावबो ज'-ज'हाय खुंदों आरो जायफ्रा आं सानो जे जायफ्रा हारिनि थाखाय जिउ बावबाय बिसोरनि मुङाव रावबो राजखान्थि दा खालामथों रावबो राजखान्थि खालामनो नाङा मुंख्लंनि मुङावहाय बिथांमोना हारिनि थाखायसो हारिनि गेदेर सार्थआवसो जिउ बावदों थै होदों बेवहाय बेखौनो गोसोआव लाखिनानै बयबो खौसे जानानै गाव हारिखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै आं आसा खालामो आं बांबुरगरा फंबायखौ सिनायोमोन लोगो मोनदों खोब खाथियै लोगो मोननाय मोजां खोब डेडिकेटेड हारिनि थाखाय जायखिजाया लेभेलाव थांनानै खामानि मावनो हानाय बेबादि सेंग्रामोन आं बिथांजों लोगोसे गासैबो मुंख्लंफोर जाय बिर जोहोलावफ्रा जिउ बावलांबाय बांबुरगोरा बिथांखौ लाफानानै बिथांमोननि गासैनि जिउमानि थाखाय आर'ज गाबो जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनहै जायगा मोनहैयो आरो जाहाथे गोजौनिफ्राय बर' हारिखौ अरायबो बोर सारस्रि हरबाय थायो